थांनाय साल 4 तारिखआव टेलेमुरानि मानिक बाजाराव खरंनि 4 बोसोरनि बुरै बोसा गोलै एकदम खारि मासिसाके दै कत्रमाव गोलैके थेमानि नरक साइडमानका जदि सैमाय हानके चिंग अफ भिडियोनि बिसिंति नरक कामके साइ खोनारनाय मानिक बाजाराव आ चेराय गोलै खरंनि बाहागे थैया दैयाव गोलैमा ओलो बाहागे दै बिसिनि नायतुकि मानका जतो ए टू जेड फुल इंसिडेंट क्लियर कामके साइ खोनारनाय आ बगै ए सिक्रेट लाइफ तेरि चैनल पार्टी सर कामना दि जतो बुजिमानाय पुलिया नरनो सिनेमुंग रिनाय थांनाय साल खरनि चेराय बुरै बोसा दैयाव गोलैक थैनाय रनि मुं अंका आकाशी देबरमा रेड कलर एबा गोजाक ड्रेस जुमजा कामी टेलेमुरा मानिक बाजारनि दै खरकसे एलिसा रुपिनि हिनकाय पिंक कलर एबा गुलाबी कलरनि ड्रेस जुमजा कामी दै सिन्द्राय हावाय बारिनि एन नरक डिस्प्ले बरनि मांप्लिनो कामके नुगै मानखना बासाजा ताबुक फादि मेनकक बाहागे तामुंका साइमान लायने जतो पुलिया सिकां एलिसा रुपिनि बिनि आमाबाय हावाय बारिनि सिमि टेलेमुरा मानिक बाजाराव बेरना थांलाकिया मानिक बाजाराव थां सकिमे ओलो एलिसा रुपिनि बरनि नगानो दै खरकसे बरनि जाति आकाशी देबरमा बाय मालाकिया माने चेराय चेराय कथालाय टंका हिनमा कक्ता बरनि एज एबा बयस संखा 4-5 बोसोरनि आ जरा दीपर जरानि अ चेराय खरनि नगानानि पुकिरि एबा पुकुरो तुकन हानि लकी बक्स थांलाकिया आफ्रु यांग टे खाकसा अ चेराय खरनि नि बुमा सं हिनकाय वान सुगि टंका नगाना गिनि रगो थांलाय टंका हानि फियाबा कुबुयले आ चेराय खरनि नगानानि पुकिरि एबा पुकुरो तुकन हानि से थांलाकिया एन जेफ्रु तुकन थामो जरानो आ जगानि तियो कलगै बासैमा यांगमा बाय आ जगानो अ चेराय खरनि आकाशते एलिसा तियो कलगै लामा सखा आबुनि सराबसा तंखे आकाशते एलिसानि फैमिली मेम्बर जतनो नायतुलकिया बियांग थांका हनै नायतुकते दै पुकिरि एबा पुकुर गाना जुतारो कलाचक मानका आबगै नकनि जतो अक्रा बरक पालके आ पुकिरि एबा पुकुर बिसिंग हाबै कप्रमै नायतुलकिया दल बाक्साके एन पाथेको हनकाय अ चेराय खरनि यो आ दै बिसिंगनो याखं थोते रिमाबाय नायतुकै कारिमान लाखिया आ चेराय रोनो नायतुकै मानमा याकुलो बरनो लगिनो टेलेमुरानि साखामनोगो तलांजाका आरो सगिमानि स्राबता तंखेना आरनि डॉक्टर अक साका आकाशते एलिसा अ हायंगो गरिया रेस एंड पीस हनै आबो हाके थाने साल अ मुनाय खरनि एकदम खारि मासिसाके दै कत्रमाव कलगे थैया ते आ पुकिरि एबा पुकुरबो हा खुरमानि कताल हनै जों खोनाका पाठ्यको चिनि बुखाखते जों आबोनो सानाय जेसा नकनि चेराय रोनो साचुं याकरि तनमा जाया तांगि हिनके चेराय जरावो जेसा पनो काहाम हामिया आसुक बानसुनारिया ते जेसा बरंनि जोंजाल कतर फानेप्रो जरा गोबां नांगिया स्राबजनि बिसिंनो काहामबो ओंमानो हामियाबो ओंमानो आ बगै नकनि जतो अक्रा बरक एले टंथाय जानि जे बसानो नायकलथाय टंगु जराता मंथानो केबो साविमाया ओ मेसेज कक्थेनो चाचा तुंgi शेयर कदि जतो अक्रा बरक आनि दारा ते बाय समबो खनावै काहाम वानसुमु मानथुं आबोनो चिनि नायमु सो ताबन बाय भिडियो आसुक जराना मालेपिने नरबे नेक्स्ट भिडियो जका भिडियो ना पारि जरा नायमा बै ब्लैक एन्ड हामबाय।